रायजो राजाफोरखौ जों बेखौनो खावलायनो नागिरो दिनैनि दिनाव माने बिपिएफआव थानानै खामानि मावनाया बयनिख्रुइबो साबसिन होननानै आं सानो आरो। प्रमद बर'आ दिनै बर' जानानै दिनै जोंनि बर' बिमानि न'खरफोरखौनो इभिक्सन खालामगासिनो दङ। दिनै बर' जानानै बर' जि फिसाफोरखौनो एनकाउन्टार जानायखौ होबथायाखै। हाग्रामा महिलारि साननिफ्राय जों 2003निफ्राय दिनैसिमावहाय जेखि लानांगौ जों लाबाय, साराबो जोंनो होनांगौ होबाय। एबाराव जोङो हाग्रामा महिलारि साननो होफिननायनि जे डिसिजन बेखौ लादों आरो जों प्रमद बर' बिथांनिफ्राय हिसाब लागोन जे 3 बोसोरावहाय बिथाङा मा मावखो। दिनै जोंना हाग्रामा महिलारि सानाल' एकमात्र जाय जोंनि थाखाय सानो आरो जाय बिटिसिनि थाखाय सानो बेखिनिखौ जोंनि लाइमोन सेंग्रा सिख्लाफ्रा बुजिबाय। दिनै इउनिभार्सिटियाव फरायनाय, कलेज फरायनाय दिनै बिथांमोनाबो मिथिगौ सोरनि लुना होनाय इउनिभार्सिटियाव फरायनानै MA पास जादों, सोरनि लुना होनाय कलेजाव फरायनानै बिथांमोना BA पास जादों। दिनै फरायसा बा लाइमोन सेंग्रा सिख्ला हिसाबैहाय दिनैनि सोलिबाय थानाय UPPL आरो BJPनि जे परिबर्तन सरकार, बेयाव जगदान जायालासिनो सरकाराव थायै जोंनि BPF राजनितिक दलाव जे बिथांमोना जयेन जाफैदों, बिनि उद्देश्यआ मोनसेल' जे दानि सेंग्रा सिख्लाफ्रा आरो बुजिनो बाखि गैला। दिनै प्रमद बर'आ जे लाइमोनफोरनि थाखाय जेबो मावाखै आरो छात्र समाजनि थाखाय प्रमद बर'आ जेबो मावाखै, बेखौ जोंनि लाइमोन सेंग्रा सिख्लाफ्रा नुबाय थादों। बिनि थाखाय दिनै जाय फरायफुनाय छात्र आरो जाय डिग्री कमप्लिट जानाय, MA कमप्लिट जानाय जाय लाइमोनफोर, बिथांमोना दिनै BDCआव मोनसे हिसाब लानो थाखाय दिनै ओंखारदों। BPF राजनितिक दलनि जानानै दिनै मोनसे हिसाब लानो नागिरदों जे बे प्रमद बर'आहाय बे 4 बोसोराव जोंनि BDCनि रायजो राजानि थाखाय मा मावखो। बिथांमोना गोबां बिसास दंमोन प्रमद बर'नि सायावहाय, जिहेतु गावनो आन्दलनकारिमोन सासे। आन्दलनकारि हिसाबै बिथांनाव मोनसे आसा दंमोन जे बिथाङा BDCनि चिफ जानायनि उनावहाय बर'नि थाखायबो नायगोन आरो अन्यान्य जाति जनगोष्ठीनि थाखायबो नायगोन। नाथाय जों दिनै नुनो मोनबाय प्रमद बर'आ दिनै बर' जानानै दिनै जोंनि बर' बिमानि न'खरफोरखौनो इभिक्सन खालामगासिनो दङ। दिनै बर' जानानै बर' जि फिसाफोरखौनो एनकाउन्टार जानायखौ होबथायाखै। दिनै बर' फरायसाफोरनि जे प्रब्लेम्सफोर, इउनिभार्सिटियावहाय थिग मथन रिजाल्ट मोनैनि थाखाय दिनै जाय बिथांमोना कटन इउनिभार्सिटियावहाय एन्ट्रेन्स एग्जाम पास खालामदोंमोन, माहायबा सेन्ट्रेल इउनिभार्सिटियावहाय एन्ट्रेन्स एग्जाम पास खालामनाय समावहाय रिजाल्ट थिग जायैनि थाखाय बिथांमोना एडमिसन मोनाखै। दा दिनै बेफोरनि दाया सोरनि? बेफोरनि दाया दिनै प्रमद बर' बिथांनि होननानै जों बुंगोन, मानो होनबा बिथाङानो दिनै इडुकेसन डिपार्टमेन्टखौ सामलायगासिनो दङ। दा गतिके फरायसा समाजनिफ्राय आरो लाइमोन सेंग्रा सिख्लाया बे डिसिसन लादोंखौ जों खोनाबाय थादों आरो जों मिन्थिनो मोनदों जे प्रमद बर'खौ BDCनिफ्राय होखारनो जे जोंनि हाग्रामा महिलारि साननि स्ल'गान प्रमद बर' हाटाव BDC बासाव, बे स्ल'गानावहाय दिनै ज' लोगो नांनानै दिनै हाग्रामा महिलारि सानखौ सापर्ट खालामफैदों। मानोना दिनै जोंना हाग्रामा महिलारि सानाल' एकमात्र जाय जोंनि थाखाय सानो आरो जाय BDCनि थाखाय सानो बेखिनिखौ जोंनि लाइमोन सेंग्रा सिख्लाफ्रा बुजिबाय। दिनै इउनिभार्सिटियाव फरायनाय, कलेज फरायनाय दिनै बिथांमोनाबो मिथिगौ सोरनि लुना होनाय इउनिभार्सिटियाव फरायनानै MA पास जादों, सोरनि लुना होनाय कलेजाव फरायनानै बिथांमोना BA पास जादों। ओंखायनो बिथांमोना जे मोनसे सिस्टेमखौ बिथांमोना बुजिदों जे जों लाबायल' थाला। हाग्रामा महिलारि साननिफ्राय जों 2003निफ्राय दिनैसिमावहाय जेखि लानांगौ जों लाबाय, साराबो जोंनो होनांगौ होबाय। एबाराव जोङो हाग्रामा महिलारि साननो होफिननायनि जे डिसिजन बेखौ लादों आरो जों प्रमद बर' बिथांनिफ्राय हिसाब लागोन जे 3 बोसोरावहाय बिथाङा मा मावखो। दिनै 2700 स्टुडेन्ट बिथांमोना बाक्सा, उदालगुरि, क'क्राझार, चिरां स्टुडेन्ट आरो इउथ्स फरायखांनाय फरायसाफोर बिथांमोना 2700 दिनै जयेन जाफैदों हाग्रामा महिलारि सानावहाय। दिनैथ' जयेन जानानै गाहाम नांदों आरो मानो होनबा जोङो जेनाखि थांखिखौ लानानै फैदों जों बे जाफुंबाय। आसा खालामो बेबायदिनो जुदि जोंखौ सापर्ट खालामोबा, सोरबा सापर्ट खालामोबा जोंबो बेबायदिनो जेनाखि मावनो गोनां खामानिफोरखौ जोङो मावलांनो हागोन, बेखौ आसा खालामो आरो। माने बेफोराव माखासे इसुफोर दङ, बेफोरखौ मोन्थिनानै जाहाथे जोङो जोंनि थार जेखौ बिजिरो बिसोरखौ जोङो लानानै बा जोंनि नंगौ पार्टिखौ लानानै जोङो बे पार्टियाव फैदों। बेफोरनि थाखाय बिसोरहाथ' बेबायदि साना, नाथाय गावसोराबो मोनसे टारगेट दङ, नाथाय अब्लाबो जाया जेखौ साबसिन मोनो बेखौहाय नाजावसिनो आरो बेजों थाङो। आंनि जयनिं जानायनि उद्देश्यआ बेनो जाहैबाय जोङो इसिबां गिदिर माबायाव थानानै जेनेबा नेसनेल पार्टियाव थानानै नोङो ग्रासरुट लेभेलाव खामानि मावनांगौआ
बिराद गोब्राब मानो होनोबा नोङो जोंनियावहाय सासेबो मोजां माबा जेन'बा दा माबा गैथ'वा जेन'बा नोङो मोजां लिडारबो गैथ'वा बिजेपिनि थाखाय नोङो माबाबो गैथ'वा दा सरखार जानानै दंबाबो इउपिपिएल आरो बिजेपि सरखार जानानै दंब्लाबो दा बर'आ सारा जोंना दाबो जेबो खामानि मावना होनो हायाखै बिजेपिनि कार्यकर्ता जोंनि थाखायबो आरो ओमफ्राय फारसेथिंजाय मा जाबाय दाउदै बायदि सरखार बायहां जिहां सरखार मानो होनबा ओरैजाय खामानि मावनो नागिरबा ओरै जायो ओरै खामानि मावनो नागिरबा ओरै जायो माने मोनफ्रोमबो खामानिखौनो साक्सेस खामानि मावनानै होनो हाया आरो ओमफ्राय फारसेथिंजाय जाहैबाय जोंना बाव फैनायनि उद्देश्यआनो जाहैबाय आरोबाव जोंना मोनफ्रोमबो रिजनेल पार्टियाव थानानै खामानि मावोब्ला जेन'बा नोङो बिपिएफआथ' दा गोबां मानसि जयनिं जागासिनो दं ओंखायनो जोङो दा इउपिपिएलजों बिजेपिजों एलियेन्स सरखार हिसाबै जोङो बेयाव इउपिपिएलाव थाङालासिनो बा माबालासिनो सरकारा एखेखा हिसाबै जों बिपिएफखौनो मुजुबुत खालामनो थाखाय बिपिएफखौनो जों मोजां मोननानै मुजुबुत बा गोजौआव दैखोलांनो थाखाय जोङो नैबे लकसभा एमपि इलेक्सनाव जोंना जा बिपिएफनिफ्राय जा टिकेट होगोन जाय जोंना माबा जागोन केन्डिडेट जागोन बेखौनो जों जयजगथ खालामनो होननानै जोङो फैनाय जाबाय आरो आं बेखौनो रायजो राजाफोरनि सिगाङाव मोनसे गुरै खावलायहरनो सानबावो जाहाथे जोंनि जेसेबांखि कार्यकर्ता दङ जोंना माखासे माने साइलेन्ट भटारफोर दङ साइलेन्ट भटार जानानै थासिगोन माखासे बिजेपिनि कार्यकर्ताफ्रा आरो माखासे जोंना फैबावनांगौ लाइन बाय लाइन माने हाजार मानसि दं आरो जोंनियाव माने फैबावगोन लासै जों लाबोनो नाजागोन जों दिनैसो प्रथमबार नालाय जोङो जयनिं जानानै खामानि मावजेननाय मानसिफ्रा जोंखौ साननो हागौ बोरै थांलाय ओरै फैलाय मा पार्टि खालामनो खिन्थु जोङो पार्टि खालामगोन मोजाङै मोजां जों खालामलांगोन बिपिएफखौनो जयजुक्त खालामगोन जोङो बिनि थाखायनो जों रायजो राजाखौ गुरै खावलायनो सानो रायजोफ्राबो जोंनि बे बिपिएफ हान्जायावनो फैनानै रिजनेल पार्टियावनो फैनानै जोंनि कार्यकर्ताफ्राबो इसिबां गिदिर जेन'बा नेसनेल पार्टियाव थायालाबानो फैनानै खामानि मावफैयो बेखौनो आंनि कार्यकर्ता बेसेबां लोगोरियाफोर दं बेखौ आङो गुरै खावलायहरनाय जाबाय जाहाथे जोंजों मासाब जायो आङो चिरां दुवारनि एसटि मोर्चानि आफादगिरिमोन ओमफ्राय नैबे बिथाङा जोंना चिरां दुवार जिबौ मोर्चानि जेनेरेल सेक्रेटारि ओमफ्राय नैबे बिनानावा स्टेट एक्जिकिउटिभ मेम्बारमोन आरो दिनैनि दिनाव जों एसे बर' हिसाबै बा जोङो काउन्सिलाव थाग्रा हिसाबै जोङो काउन्सिलखौ जेब्ला जोङो मुजुबुत खालामनांगौबा जोङो स्टेटआव एफोराव गिदिर दलाव थानानै जों जाया जोङो रिजनेल पार्टियावनो थानानै जों खामानि मावनांगोन अब्लासो जोङो साक्सेस जागोन फैबाय थानाय समावथ' जोंहा दिनै जोङो जिबायदि नुदों दिनैनि जयनिंखौ नायोब्ला आरो सिगाङावबो जों नुबोबाय थादों जिबायदि ज' लोब बिपिएफ आंखौ जेनेबा सापर्ट खालामनो फैदों जोंबो बे हिसाबै जों फैदों इयुनाव जोङो पार्टिनि जानानै जों सिंजों खामानि मावबाय थागोन आरो जोंहा अनेक मानसि फैबावनांगौ दङ जों बिसोरखौबो लाबोगोन अलरेडि जोंजों दंजोबखायो माने खोथा होनानै दंखायो नालाय जों बिसोरखौ लाबोगोन आरो बिदिनो जों मुजुबुत बानायलांगोन रायजो राजाफोरखौ जों बेखौनो खावलायनो नागिरो दिनैनि दिनाव माने बिपिएफआव थानानै खामानि मावनाया बयनिख्रुइबो साबसिन होननानै आं सानो आरो